दानिया खनसे नायबावदो नैबेयाव खालारानो नै 21 फेब्रुआरि 2020 गोसोआव ला दे गाबोन मा जागोन दिनै 21 ब्ला 21 नि उनाव मा जायोमोनलाय गाबोन गासिबो सोलाया नैबे मोनसेल' सोलायगोन 22 जागोन 2 फेब्रुआरि नैया जोंहा फेब्रुआरि ओमफ्राय 2000 दानिया बेयाव मा दङ नायफिनदो नै बेखौ मा होनोमोनलाय सिला बेरहोदों दाउ दङ बेलुन दङ बिफां खान्थाल फिथाइ टेबोल दङ ना दोनदों नैबेयाव दैयाव बिबार दङ न' दङ ना बेफोरखौ गासिखौबो जोङो बर'आवसो मिथियो ना जोंनि बिमानि रावावसो ना बर'आव मा होनो जों मिथिखायो नों मा खालामदों मोजाङै खोनासं आं बुंनायखौ बुजिदों हा होमबा दस्रायाव मानो नायहरदों दानिया बेखौ इंलिसनि जोङो सोलोंनांगौ दे नै बेयाव लिरनाय दं आं लिरसै बे मा मा जाखो बे केट माने मानो बर'आव वाकारमा वापो जयखाजि मा जाखो मावजि केट माने मा मावजि सोर मावजिनि गाबनो रोंलै हा मावजिया गाबना दानिया बेनि उनाव मा फैखो नै बे FISH मा जाखो हा FISH dog जायो नामा FISH fish जायो fish माने मा होनदों ना बेनि उनाव बेयाव केटआ नै केटआ बेखौ होनदों नैबे केटआ मावजिया नै दङ बेनिफ्राय फिसआव दङ नायलाय नै बे दैयाव दंना गैया फिसआ माखौ होनदों ना बेनि उनाव KITE मा जाखो बियो काइट दे बुं गासिबो काइट माने मा सिला बेरोग्रा गेलेग्रा बेखौ जोङो मा होनना लिरसै सिला होनना लिरसै ना इगोलाबो सिला दे इगोलाबो सिला काइटआ जाहैबाय नैबे गेलेग्राया ना बेरोग्राया बेखौबो जों सिला होननानै बुङो ना बे दानिया नै बेखौ होनदों काइट होननानै बे पिक्चाराव दं नै काइट क्र होनदों दानिया क्र बाना मानो CROW मा होनदों क्र माने मा नैबे गोसोम बिफाङाव गाबबाय थानाया दाउआथ' दाउ मा दाउ बियो दाउखाया बोरै गाबो देलाय गाबलाय दाउखा लिरसै द'आकार दाउ ख'आकार खा दाउखा ना दाउखा दानिया नेस्ट NEST नेस्ट माने माखौ होनदों नै बिफाङाव मा दङ दाउबासाखौ मा होनो नेस्ट दाउबासा ना बेनिफ्राय दानिया फैदो मैया जों मा मोनदोंमोन BOY बय होनना मोनदोंमोन ना बय माने मामोन देलाय वादा बिनि उल्थाया मा जागोन हिनजावसाखौ इंलिसनि मा बुङो GIRL मा जाखो दानिया गोलाव दङ लेखायाव नायलाय गोल दङना गैया बेयाव बे सोर बियो गोल मैयानिया बियो सोरमोनलाय बय बे बयनि थाग्रा दंमोन बयहा मा दङमोन मैया जोङो बे बयहा मा जिनिस दङ बेयाव लिरनाय दंना मैया जों फरायखांबायना दानिया नैबे गोलहा मा दङ जों फरायगासिनो दङ ना औ गोलखौ मा होनो हिनजावसा होनना लिरबाय हिनजावसा ना बुजिबाय दा दानिया फैदो BALLON बेलुन बेलुनखौ आं बेयाव लिरग्रोनि BALLON बेलुना माखौ होनो बेलुन नुफेरदों नोंसोरो बेयाव बेलुन दङना गैया बेलुन नै मोननै दङ दाउआ गानानै लादों खोमा ना बेलुनखौ बेलुना
मा बायब्ला बेलुनखौ माबायदि मोनो जोङो सेबथा जानानै थानाय मोनो ना मोना ओमफ्राय मा सोनांगौ बेयाव हा बार सोनांगौ मा नाममोनलाय बेहा सिरि था बेलुनाव मा सोयो बार सोयो बायदिसिना दैबो सोयोना सोरबा सोरबा ओमफ्राय बारा अभार सुयोब्ला मा जायो बेलुना बोरै गावो देलाय बेरफुब्ला बिदि गावोना wake up बेलुन ना दानिया नैबेखौ नायदो बेखौ मा बुंदोंलाय बिलाइ दालाइ गोनांखौ दंफां मा दंफां बे आन्दा दंफांखौ इंलिसनि मा बुङो नै TREE ट्री होनो दंफांखौ जोङो मा होननानै नायो दंफां होनबा एसे गाज्रि खोनायोना बिफां होननानै जायोना जोङो बिफां होननानै लिरजाया बिफाङाथ' नुफेरखाबाय ना नोंसोर नै लेखायाव दङ बिफाङाव थाइनै फिथाइ दङ दानिया माबो दङ नै बेबो दङ बे जिनिसखौ मा होनो बिलाइखौ इंलिसनि मा बुङो मिथियो नोंसोरो बिलाइ दङना गैया बेयाव नायलाय हा बिलाइ दङना बिलाइखौ इंलिसनि मा बुङोलाय लिफ LEAF मा जाखो लिफ बिलाइ बिलाइ ना दानिया जेक फ्रुइट होननानै बुंदों माखौ बुंदों FRUIT फ्रुइट माने मा फ्रुइटखौ मा होनो फ्रुइट माने फिथाइ सामथाइखौ फ्रुइट होनो ना फिथाइखौ दा नैबे मा फिथाइ नैबे खान्थाल फिथाइखौ मा होनो जेक फ्रुइट मा होनो खान्थाल फिथाइखौ जेक फ्रुइट दा बर'नि मा बुंगोन खान्थाल होननानै जों खान्थाल मा बिफां ना फिथाइ खान्थाल फिथाइ ना खान्थाल फिथाइ इयाव ना इ जाखो बेयाव दानिया HUT होननाया माने जादों हार्ट होनना बुंदों आरो बुंनायालाय ओमफ्राय हार्टआ माथो जिनिस हार्टआथ' एसामिसावसो आखाइ हार्ट माने बेखौ होनो एसामिसाव खिन्थु इंलिसनि हार्टआ आखाइ नङा ना इंलिसनि हार्टआ जाहैबाय नै बे न' फिसाखौ होनदों बे न'खौ हार्ट होनदों हार्ट जानोब्ला जोङो बेयाव हानि बानायनांगोन न'खौ माबाया थिंबो जानो हागौ बा थोरिबो जानो हागौ खिन्थु फाक्का जानो मोननाय नङा आरो न'आ फाक्का न'खौ मा होनगोन बिल्डिंसो होनगोन ना फाक्का न'ब्ला बेखौथ' बिल्डिंसो होनो स्कुल बिल्डिं होनना बेखौ हार्ट बुंजाया हार्ट बुङोब्ला बैफोर न'खौ हार्ट बुंजागोन आरो ना नोंसोर थाग्रा न' ओमफ्राय गामियाव हानि न' थायोना बेखौ हार्ट बुङो दा हार्टखौ मा बुङो न' होननानै लिरसै नामा हाउस होनोब्ला हयथ' न' जायो होमबा जोङो हार्टखौ हानि न' होननानै लिरसै आरो ना हानि न' दानिया माबा मोनसे नागिरनांगौ नोंसोरो मोनगोन ना मोनाथाय नोंसोरो लेखायाव DOG खौ नागिरलाय DOG मा होननाय जादोंथाय DOG लेखायाव नायलाय दंना गैया बे जिरायबाय थानाया मा दगा सोरनि खाथियाव जिरायदों गोलनि खाथियाव ना दग माने मा दग माने सैमा सोरहा दग दङ दे न' आखाइ थिखो सोरना दग दङ दगखौ जोङो नाम दोनो जादोंना मा नाम दोनोलै सैमाखौ जानला मानला दोनजालाबायोना टाइगारबो दोनजायो दगआ टमी दोनजायो लाइका दोनजायो लाइला दोनजायो मा दोनजायो दानिया नै BIN बिन मा होनदों ले बुं गासिबो बिन BIN बिन नै बिन माने जोंना स्कुलाव बिन दंना गैया मा बिन मोनलाय जोंनि स्कुलाव थानाया मा बिनमोन दाखोर गारग्राया बे लेखा माबा मा बिनमोन डास्टबिन बेयाव नैबे डास्टबिन दंना नङा
मा बियो बेखौनो बिनल' लिरदों मिथिबाय बियो मा जिनिस डास्टबिन बेखौनो बिन होननानै लिरदों बे डास्टबिनखौ जोङो बर'नि मा लिरगोन डास्टबिनखौनो लिरसैना डास्टबिन बर'आव डास्टबिन ना मा जाबोर जुबोर लेथ्राफोरखौ गारग्रा जिनिस ना बिन दानिया नै TFBLE मा जाखो दे सिखार दे गासिबो दे ओइ सिखार आं नोंसोरखौ मायाबा बुंगोन दे नोंसोर आंनो मा होनांगौ एन्सार होनांगोन हेल' हेल'नि एन्सारा हाय जायोनो आरो हायनि एन्सारा हेल' जायो हाय हेल' बेनिफ्राय गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निंनि एन्सारा मा जायोनो प्लिज सिट डाउन मा खालामनो होदों नोंसोरखौ सिट डाउन होननाया मा जादों जिरायनो होदों जिरायदो दे गासिबो मिथिबाय दानिया टेबोलखौ नायदो टेबोला माखौ होनो नैबे टेबोल नंगौ नामा जोंहा स्कुलाव टेबोल थायो ना थाया स्कुलाव टेबोल थायो टेबोलाव सोर थायो फोरोंगिरिफोरा थायो नोंसोर थानाया जाहैबाय डेस्क नङाबा बेन्चआव नोंसोर जिरायो डेस्कआव नोंसोर मा दोनो लेखा दोनो टेबोलखौनो जोङो मा होनो बर'आव मा होनो टेबोलखौ सियाराथ' जिरायग्रायासो टेबोलखौ जोङो आरांगा बायदिसिना माबा मोनसे बुङोना जोङो दायो टेबोलखौनो लिरसबाय टेबोल ना टेबोला बबाव दङ टेबोला नै ना दोनो ना दोआव दानिया फैदो पेरट PARROT पेरट पेरटआ मा बाथ' गासिबो मिथिखायोना बेखौ बाथ'खौ मा होनो पेरट बेयाव पेरट दंना गैया औ बेलाय खनायाव बेलुनखौ गानानै लादों औ पेरट दानिया मा फैगोन WALL मा जाखो WALL मा जाखो वाल नुफैबाय नोंसोर वाल बेलाय बेनो वाल ना बेबो वाल ना वाल माने इन्जुर मिथिबाय वाल माने मा बुङो इन्जुर खिन्थु मा जागोन वालखौ माजों बानायनो हायो औवाजोंल' बानायनो हायो ने बेरा वाला जाहैबाय इन्जुर ना एन्जर माने बे इन्जुरसो बेयाव वालाव दङ वाला नायलाय वाल नुदों वाल दंना गैया एसेल' नुदों वाल दङ बेयाव नै बिबारनि वाल वालनि उनाव मा फैगौ फ्लावार FLOWER फ्लावार माने मा फ्लावारा मा बुङो बिबार नुदों फ्लावारखौ मिथिबाय दा बेयाव फ्लावार दंना गैया मा फ्लावार बेयो टुलिप बिबारना बैयाव फ्लावार दं बायदिसिना फ्लावार बे गासिबो फ्लावार ना फ्लावार होनना मिथिबाय दानिया स्काय होननाया मा जायो SKY स्काय मैया मेथाइ खनदोंना जोङो ट्विंकल लिटल स्टार होननानै How I wonder what you are स्टारा अबाव थायोनो स्कायाव थायो बे स्कायखौ मा होनो बर'नि अख्रां होनो ना हा अख्रां ना अख्राङाव स्टार थायो अख्रां ना अख्रां स्काय
Tanya branch the B R A N C H. Branch ane biko bifangni dalaiखौ बुङो माखौ बुङो bifangni dalaiखौ मा बुङो branch dalai होननानै मिथिया बुजिबाय dalai frog frogआ मा बुङो नै frogआ गोसोआव दे frog बेयाव frogआ नै F R O G बो थायो बेबो frog F R O C K बेबो frog मिथिबाय F R O G आ जाहैबाय एम्बु एम्बुखौ मा होनो frog नैबे एम्बुखौ मा होनो frog आरो नैबे frogआ जाहैबाय बे गोला मा गानदों गस्ला बे गस्ला frogखौ होनो हिनजावफोरनि गस्ला ना गस्ला होननानै मिथिया gosla, frog gosla, मिथिबाय gosla दानिया नायदो वाटारखौथ' आं मिथियालै मा बुङा वाटार होननाया दै होननाय जायोना औ वाटार W A T E R वाटार होननाया मा जायो दै वाटारा दै water होननाया मा जायोमोनलाय दै दानिया ब्रिगआव फैदो B R I C K बेयाव वाटार दंना गैया वाटार नागिरदो नै नायाव थागासिनो वाटाराव ब्रिगआ माखौ होनो ब्रिगआ इथाखौ होनो दै इथा दंना गैया बेयाव नैबे वालाव इथा होननानैसो बानायदों ना बेखौनो ब्रिक होनो दानिया हेन H A N D हेनआ माखौ होनो हेन मैया हेन मोनसे मोनदोंमोन नै बे दाउजोखौ H E N सो बिनि होनबा नामा खिन्थु बिनिया मा H A N D हेन नैबे आखाइखौ बुंदो हेन आखाइखौ मा होनो हेन ओमफ्राय H E N हेन मा दाउजो बे हेनआ जाहैबाय आखाइ आखाइ ना बेनिफ्राय हेननि उनाव दङ ग्रास G R A S ग्रास बेयाव ग्रास दं ना गैया नायलाय ग्रासआ नैबेखौ होनो बेफोरखौ हाग्रा फिसा फिसाखौ मा होनो मोसौ जाग्रा गांसोखौ मा होनो मोसौआ माखौ जायो गांसो ग्रास मोसौआ माखौ जायो नोंसोर मोसौनो गांसो हाफेरदों हाफेरदों औ बेखौनो ग्रास होनो बेखौ जोङो मा होननानै लिरनांगौ दा गांसो लिरनांगौ ना हाग्रा लिरनांगौ हाग्राया मा ओकेना दा हाग्रा होननानै हाग्राया गांसोआ जाहैबाय आदार दानिया नै जोंहा कालारनि नाम फैगासिनो दङ बेयाव मा मा कालार दङ आं सोंगोन दै सिगाङावनो जोंहा पिंक दङ PINK पिंक कालारा माखौ होनो गलापिखौ होनो गलापि गलापि दङना गैया होनदों गलापि फोरोंना फैयाखै गलापि नाम दङना नोंसिना स्कुलाव औ बे मानो गलापि गलापि गाबा बेयाव नाय अबेखौ नैबेखौ पिंक होनो वाला गलापि गाब दै पिंक कालार बेयाव पिंक कालारनि नै बेयाव पिंक कालार गलापि कालार ना बियो गलापि गाब ग्रीन ग्रीनआ माखौ होनो ग्रीन ग्रीनखौ जों सोमखोर होननानै बुङो सोमखोर बा गोथां सोमखोर बा गोथां सोमखोर गाब भारतनि बिलायाव ग्रीन कालार दङना गैया हा सोमखोर गाब दङना गैया दङ नै ग्रीन बेफोर गासिबो ग्रीन ना बिफां लाइफांनि कालारानो गासिबो
green जायो बिफां-लाइफांनि कालारफ्रा गासिबो green जायो मिथिबाय बेनिफ्राय फैदो दानिया red R-E-D मा जायोमोनलाय हा R-E-D मा जायो R-E-D मा जायो red माने मा गोजा white no white apa kono white color apa kono white color gugur gugur मिथिबाय बेयाव white color दंना गैया white color नै बे गासिबो white ना गुफुर दे गासिबो सिखार दे दानिया hello hi hello hi good morning नै दानि फरायनोसै मोजाङै बुंनानै बानाफोरखौ सिनायजोबनांगोन दे बर'आव मा बुङो जोङो फरायग्रोनो दे cat मावजि fish ना kite sila frog दाउखा nest दाउ बासा girl हिन्जावसा बेलुनानो tree बिफां leaf बिलाइ jackfruit खान्थाल फिथाइ खान्थाल बिफां मा फिथाइसो jackfruitआ हानि न' दं सैमा bin dustbin table parrot bago wall injur flower bibar sky okra ranch dalai frog gosla water दै brick ita hand आखाइ grass हाग्रा pink गलापि green सोमखोर red गोजा white गुफुर दानिया cat बानाव खालाम दे fish kite frog nest next no have n nest girl G-I-R-L girl balloon tree leaf L-E-A-F leaf jackfruit hat H-U-T hat mari nengok deh dog bin table parrot R मोननैखौ P-A-R-R-O-T parrot नै रुफा
Flower. G nङा बे F सो. Flower. I nङा बे F L O W E R. Flower. Sky. G nङा बे B C D S K Y. Sky. Branch. Mana ulang? Branch. Frog mana ulang? Frog. Water mana ulang? Water. Brick. Brick. Hand. Grass. B-I-N-K. Green. Green. N. Green. D. Red. W. G-E. W-H-I-G-E-Y. Right. Serena. There. Hello. Hi. Hello. Đây, ang furainan deh, ang furainan mozaik खोनासं. Cat. C-A-T. Cat. Fish. F-I-S-H. Fish. Kite. K-I-T-E. Kite. Crow. C-R-O-W. Crow. Nest. N-E-S-T. Nest. Girl. G-I-R-L. Girl. Balloon. B-A-L-L-O-N. Balloon. Balloon. Tree. T-R-E-E. Tree. Leaf. L-E-A-F. Leaf. Tanya Zephyr. Z-S-C-K. Z. F-R-U-I-T. Fruit. Jackfruit. H-U-T. Heart. D-O-Z. Dog. B-I-N. Bean. T-A-B-L-E. Table. Parrot. P-A-R-R-O-T. Parrot. Wall. W-A-L-L. Wall. Flower. Hey. F-L-O-W-E-R. Flower. Sky. S-K-Y. Sky. Branch. B-R-A-N-C-H. Branch. Frog. F-R-O-C-K. Frog. W-A-T-E-R. Water. Brick. B-R-I-C-K. Brick. H-A-N-D. Hand. B-R-A-S-S. Grass. Pink. P-I-N-K. Pink. Z-R-E-E-N. Green. R-E-D. Red. W-H-I-T-E. White. Rồi đó. Tanyaคนที่จะมุ่งผ่านกันสิบ Cat. Fish. Kite. Frog. Nest. Girl. Balloon. Tree. Leaf. Jackfruit. Heart. Dog. Bean. Table. Parrot. Wall. Flower. Sky. Branch. Frog. Water. Brick. Hand. Grass.
green, red, white. बेखौ हाजोबनांगोन दे नोंसोर न'आव फराय मिथिबाय